खुलुमबाय आं गेवलां हाजोआरि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 30 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बुहुमनां गथि खरसा खालामनाय सान एबा वर्ल्ड थ्रिफ्ट डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ मुलुगनाङैनो बोसोरफ्रोमबो 31 अक्ट'बराव फालिनाय जायो आरो जोंनि भारत हादराव बे सानखौ 30 अक्ट'बराव फालिनाय जायो। बे सानखौ मुलुगनि सुबुंफोरनो गावसोरनि रांखौ गावसोरनि गान्दो सिङाव एबा न'आव दोननायनि अनगायै बेंकआव रां दोनथुमनायनि सानस्रिनि सोमोन्दै फोरमायनो थाखाय गायसननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल केन्डि कर्न डे, नेशनेल टेक्स युर एक्स डे आरो नेशनेल सिकलिस्ट डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।